सालाकाथि दख'र एबसुआ रैखाथिनि फायखि रमेन मोसाहारि आरो राजु बसुमतारिनि गोसोखांथि बायदियै रैखाथिनि फायखि गामियारि जोलुर बादायलायनायखौ बोसोरफ्रोमबो खुंबोनाय बायदिनो देग्लायबो क'क्राझार जिल्लानि SKKLS दालाइसा एबसुनि सिङाव थानाय सारबिन्दो गामिनि जोहोलाव सोमला बसुमतारिनि फोथाराव 10 आगस्तनिफ्राय जागायनानै 15 आगस्टआव दिनै जोबथा जोलुर बादायलायनाया सारबिन्दो रिंखां क्लाब आरो पुकागाव उदांस्रि क्लाबनि गेजेराव गोब्राब बादायलायनाया गाहामै जोबनानै थांबाय। मख'नो गोनांदि बे जोबथा जोलुर बादायलायनायाव सारबिन्दो रिंखां क्लाबा पुकागाव उदांस्रि क्लाबखौ 5-1 गल सोना देरहासार जानो हानानै ट्रफिजों लोगोसे नोगोद 10,000 रां देरहासार बान्था आजावनो हायो आरो पुकागाव उदांस्रि क्लाबा ट्रफिजों लोगोसे नोगोद 7,000 रां जेननाय बान्था महरै मोननो हायो। बे गेलेनायावनो साबसिन गेलेगिरि ट्रफिखौ मोननो हायो सारबिन्दो रिंखां क्लाबनि गेलेगिरि लैथो ब्रह्मआ। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै मिरु एबसुनि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव वारि बिथाङा बाहागो लानानै जोबथा जोलुर बादायलायनायखौ बेसेन गोसा बिबुंथिनि गेजेरजों बेखेवनानै होयो। मिरु एबसुनि बुंथिगिरि अबिद नार्जारिनि बिथांजों लोगोसे सुबुं फोनांजाब नेहाथारि सोमदोन ब्रह्मआबो बाहागो लानो हायो। क'क्राझार जिल्ला एबसुनिफ्राय फारियै लोगो हारिमु नेहाथारि पिरपिला ब्रह्म आरो गेलेमु नेहाथारि दिन्थि ब्रह्म बिथांमोनहा बाहागो लानो हायो। क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि दिनेश बरगयारि, सालाकाथि गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोनजों लोगोसे गुबुन गुबुन माहारियारि आफादनि दैदेनगिरिफ्राबो बाहागो लायो। रैखाथिनि फायखि ट्रफि 2023 अर्थात बियो थार्ड एडिशन खुंगाथामथिनि थाखाय दा बियो दिनैहाय फैयै जोबथा फाइनाल। दा बेवहाय बे खेलाया दिनै गाहामै गाहाम जोबनानै थांबाय। बेवहाय गाहायै जोंना पुकागाव उदांस्रि क्लाब आरो सारबिन्दो रिंखां क्लाबनि गेजेराव जादोंमोन आरो बेवहाय मोजांथार जों गेलेनायखौ नुनो मोनदों आरो गोबां नारा नाथा नाजानायनि गेजेराव दिनै सारबिन्दो रिंखां क्लाबा चेम्पियन जानो हादों। बेयो जोंनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौराङा बेनो जे जोङो जोंनि सालाकाथि ओनसोलखौहाय माबोरै मोनसे गेलेनाय बिथिङाव जौगाहोनो, स्पेसियेलि जोङो गेलेमु बिथिंखौ माबोरै जौगाहोनो बिनि मोनसे सिन्था सरसाखौ खालामबाय थानाय जादोंमोन जोंनि दख'रानि माखासे डेलिगेट्सनि गेजेरावहाय आरो बेवहाय जोङो थार्ड टाइमनि थाखाय देग्लायो बे हाबाफारिखौ खुंफुंनो हानानै खोब गोजोननाय मोनदों। दा उद्देश्यआ बेनो जोङो बेवहाय मोनसे जोंहा रुल्स एन्ड रेगुलेसनजों खालामनानै दोननाय जादों जे एन्टायार सालाकाथि आन्सलिकनि सिङाव जाय जाय गामिफोर दङ बिथांमोनखौ जोङो बे बादायलायनायाव बाहागो लाहोनाय जादों आरो बिनि गेजेराव जायफ्रानाखि माखासे गामिफोर क्लाबफोर गेलेनो गोसो दं नाथाय बिथांमोना मालाबा प्लेयारआ थोजोबा अब्ला जों बिथांमोननि थाखाय मोनसे क्राइटेरिया खालामनाय जादोंमोन जे बेवहाय 3सिम जोङो हायेर लानानै गेलेनो हागोन होननाय मोनसे आरो बेबो उइदिन जुरिसडिक्सन अफ द सालाकाथि आन्सलिकनि सिङाव थानाय जायखिजाया गामिनिफ्राय हायेरखौ लानो हागोन बेबायदि मोनसे जोङो सिमना खानानै बे हाबाफारिखौ खुंनाय जायो। दा बिनि उद्देश्यआ बेनो जे जोङो माब्रैबा गावनि नसुंखौ गावनि न'खरखौ माब्रैबा जोङो राफोद खालामनानै लानो हायो। उननि हाबाफारियाव जोङो बेखौनो सिन्था खालामदों जे जोङो फैबाय थानाय समाव नैबे लेभेलखौ आरोबाव जों गोजौ लेभेलसिम लांनो हायो नामा। हयथ' जोङो प्रयोजन जायोबा नैबे 3सिम जिथु हायेर बेखौ जों एज इट इज दोननानै नाथाय बेनि जिथु बाउन्डारि जुरिसडिक्सन गुबुन गुबुन जायगानिफ्रायबो जाहाथे हायेर लाबोनो हायो बेखौबो जोङो सिन्था खालामदों जेन' जों खेलाखौ आरोबाव मोजांथार नायनो मोन्थों आरो लोगोसेनो जोंनि ओनसोलनि गेलेगिरि बिथांमोना बै हायेर लाबोनाय गोजाननि मोजां गेलेगिरिफोरजोंबो मोनसे स्किल एक्सचेन्ज गावनि आदबफोरा जाहाथे सोलाय सोल' मोनसे जोङो सोलोंनो हायो बेखिनिखौ जोङो सिन्था सरसा खालामनाय जादों। बेवहाय जोङो मोनसे बाथ्राखौ रोखा खालामनो हायो जे जोङो सालाकाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे समनिफ्राय जोङो मोनसे मुभमेन्ट लाबोनाय जादों। बे मुभमेन्टआ जाहैबाय जोङो जोंनि समाजखौ माबोरैहाय जौगाहोनांगौ। मोनसे समावहाय जोंनि गामि दफाफ्रावहाय गोबांथार खेला बेबायदिनो माखासे लाबालाबनि थाखाय होनाय जायोमोन जे बोरमा खेला, दाउ खेला, हांसो खेला बेफोरबायदि होनाय जायोमोन। नाथाय जोङो दख'रा आफादा मोनसे इनिसियेटिभ लानानै गोबां बेबायदि अर्गेनाइजिं कमिटिफोरखौहाय जोङो लेटार हरनानै जे बेबायदि आननेसेसारि बा इनडिसिप्लिन माखासे गेलेनायखौ जाहाथे होआ, मोजां रोखोमै जाहाथे डिसिप्लिन भाबै खेलाखौ होयो बिनि थाखाय जोङो रिकुवेस्ट खालामनाय जादोंमोन आरो फैयै बेबायदि मोनसे बोरमा दाउ खेलाया बियो दिनै जोबनानै थांबाय।
अल्टारनेटिभ जोङो दिनै दख'र आफादा बेखौनो मोनसे स्कप होनाय जादों जे जोङो जोंनि युथ्सफोरखौ यांस्टार्सफोरखौ माबोरै जोङो मोनसे प्लेटफर्म लाबोनानै होफैनो हायो जेरावनाखि जोंनि गावबागाव रोंनायजों लोगोसे आरो माखासे नियम नितिफोरखौ जाहाथे ग्रासरुट लेभेलावनो रोंखानानै गोजौ लेभेलसिम जाहाथे गेलेगिरि जाहैनो हायो बिनि उद्देश्यजों जोङो नैबेफोरबायदि हाबाफारिखौ खालामनाय जादों आरो इट इज भेरि माच क्लियार जे बेवहाय बिराद डिसिप्लिनखौ जोङो सोलोंनायखौ नुनो मोन्दों जोंनि बुंनो थाङोब्ला फैबाय थानाय 5-6 बोसोरसोनि गेजेराव जोंनि सालाकाटि हालामनिफ्राय मोजां रोखोमै जोङो गेलेगिरि मोनगोन मोजां रोखोम जोङो बेबायदिनो फुटबलार जोङो मोननो हागोन होननानै जोङो आसा फारिनो हायो बे दिनैनि ग्रेन्ड फाइनाल सेरेमनियावहाय आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन जोंना मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि सार खोरोमदाव औवारि बिथाङा बाहागो लाफैदों आरो माखासे टीम बिथांमोननि टीम बाहागो लाफैनाय जायो बेवहाय आरो जोंना क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गेलेमु नेहाथारि बिथांमोनाबो हानजा मोनसे बाहागो लाफैयो लोगोसेयैनो जोंनि क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि बिथांमोन बाहागो लाफैयो लोगोसेयैनो जोंनि सालाकाटि ओनसोलनि आन्सलिक माखासे जोंनि माहारियारि आफादफोरनि बिथांमोन दैदेनगिरिफ्रा बाहागो लाफैनानै जोंनि गेलेगिरि बिथांमोनखौ मोजां रोखोमै थुलुंगाखां होफैनाय जायो